खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया आसाम आरो मेघालय सिमनायाव फरेस्ट गार्ड आरो दंफां फालांगिफोरजों गावलायनाय जाथायनि सायाव सिबिआइ नायबिजिरनो थाखाय मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ खावलायदों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनिसिम सिबिआइ नायबिजिरनो खावलायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि मिरुनि नखर मन्थ्रि मानाव गेदेर अमित शाहआ सिबिआइ नायबिजिरनो खोथा होबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दिनै सानै बर' हारिनि बिसि फिसाय सानैजों माइ हानो थांनायाव सानैबो ट्रेन सिङाव हाबलांना थुख्रा थुख्रि दानस'जानानै हरखाब जिउ गोमाजानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमाजानाय सानै बिसि फिसायनि मुङा 70 बोसोर बैसोनि महन दैमारि आरो बिसिनि मुङा 65 बोसोर बैसोनि रकिया दैमारि होनना मिथिनो मोन्दों। बिसोरो गवालपारा जिल्लानि दङबाङा गामिनिमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं सासे बेरामिनि आंगो खुरमाया GMCHनि गोजौ बिल्डिंनिफ्राय बारजुमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 27 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्रा होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया जादों दिनै फुंनि 6:56 रिंगायाव होनना मिथिनो मोन्दों। बे लाइमोन सेंग्राखौ सोरबा बेरामिनि आंगो खुरमा होनना सन्देह खालामनाय जादों। दा बे सेंग्राखौ हस्पिटालाव चिकित्सा खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया दिल्लीनि सानदनि चौकनि भागीरथ पेलेस बाजारनि दखानफोराव गिदिर अर खामनाय जाथाय जादों होनना खौरां मोननाय जादों। मैया मोनानि 9 बाजियाव बे अर खामनाय जाथाया जादोंमोन आरो 25 था अर खोमोरग्रा मेसिन लाबोनो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायाव रावनिबो थैनाय एबा जखम जानाय खौरां मोनथ'नाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मणिपुरनि निउ MP हल साइ NCOE टकियेल इम्फालाव खुंफुंनाय खेल' इन्डिया वुमेन्स उसु लीग 2022 बादायलायनायाव बर'नि आंगो फिसा रंगिला दैमारिया सिलभार मेडेल आरो जनिला ब्रह्मआ ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। मख'जाथावदि बे हाबाफारिया 22 नबेम्बरनिफ्राय गाबोन 25 नबेम्बर सिम खुंफुंजागोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।